हेलौ लोगोफोर दिनै नै जोंहा आघन मासनि 2 तारिख ओंखाम गोरलै जानायनि फुजा होनायखौ एसे दिन्थिनोसै लोगोफोर रेडि जागासिनो दं खामानियानो आजां गाजां नायदोलाय सनाफोर नायनानै लाइक खालामहर कमेन्ट हर माबायदि नुदों आंनि ओंखाम गोरलैनि फुजा एसे दिन्थिनोसै बाथौ बालाखौ दिन्थिनाय जानाय नङा दा आंनि जगार खालामनाय मानायखौ आं दिन्थिगोन आरो नै न'आ रं होबाय आं बिराद मोजां नुखादों आं होनायसो जगार जाजोब्बाय गासिबो बेबो दङ नै बेखौ जगार खालामथ'वाखै दा खालामगोन लामायाव होगोन नालाय लामायाव फोथारग्रोनोसै नै मन्थु बाबु जों होनाय जानोसै आरो ओंखाम गोरलैनि फुजाखौ मिथिजोबखाबाय ना नै बेवाइया दौरि जादों जाला लोंलाखौ फोथारग्रोनोसै जोङो जाला लोंला जानायखौ उद्धार खालामगोनसै सुद्ध खालामगोनसै जाला लोंला ओरैहाय फारौ होगोन ओरैहाय दाउ होगोन ओमफ्राय बे लथानिफ्राय ओरै आराम दौरिनि आखाइजों लुगोन आरो दै सान्थिखौ दैसा दैखं नाला नालि निजरा निज्रि हांख्राय हरजोबनानै दैखोगोन आरोखि जाला लोंला अबाव जाहैदों ओंख्रि गासिबो बियो फोथारनाय आरो गोथार खालामनाय न'खरखौ रेडि खालामगासिनो अहेला गथिखौ दौरि खालामदों अहेला गथिबो दौरि बिबानखौ रुजुननानै लामा दरखं गुदियाव लिरस्रां मोस्रां खालामदों बेयावनो गांथं लाइफां फाथालिखौ हरदों गय जरा फाथै जरा गोरलै धुप जरा गोजा गुफुरनि सानखौ होदों जोसा मुंनि माइरं गोरलै प्रसाद मुथा गय किलि फाथै किलि गोरलैखौ होदों बेयावनो आबै थनाखौ लादों दुब्रि बिजौ बादोनि सनानि आस्थाम बादोनिहाय सना सान्दि दिनै आस्थामखौ दिनै सामलायनानै होदों बेयावनो लोगोसे खासानि लथर दै गोथार लादों गाइखेर फथाथाम माइरं खेबखां गाथाम होदों दुब्रि बिजौ नयथा लादों थुलुसि जाथासे रानि लादों मेराय मेराय नय मेराय खुन्दुं जों फानना होदों दिनै आथर पाथले आथर सारिनि हारिसा सारियाव रेबें रेबें खोनासिन दिनै नयथा लाइफां फाथालिखौ बनानै गोजा गाबनि सिन्दुर सारिखौबो गाब गाहोदों गय जरा फाथै जरा धुप जरा गोजा गुफुरनि सान जोसा मुंनि माइरं गोरलै प्रसाद मुथा मुथा गय किलि फाथै किलि गोरलैखौ होदों बेयावनो फारुगिरि जाथोनो फारुगिरि होगोन जोंनि आथर पाथालि आथर सारिनि बर'सा मोदै मोदैजोफोरनि मुङै नयथा लाइफां फाथालिखौ होदों गय जरा फाथै जरा धुप जरा गोजा गुफुरनि सान जोसा मुंनि माइरं गोरलै प्रसाद मुथा मुथा गय किलि फाथै किलि गोरलैखौ होदों बेयावनो रावै देखा जाथोनो रावै देखाखौ सिमहोगोन सान न'खरफोरा साखि दङ जाना गुरु जिमादारि हांखोगिरि रायफोदगिरि दिनै आं बानगिरि गथिखौ लादों आंबो खर'नि बिबान खर' रुजुननानै खोनासं दिनै सुरजिर गथिगिरि बियलके आजोलि आजोलाफोरनि जानानै बुंथिदों मिथिदों जा गंसे बुंथिदों गनायदों दैसा दैखं हांख्रायनायजों लोगोसे थामजिथाम खौथि मोदाय मोदायजोनि फारैसिमनि आगसान्थि खंफ्रोमबोनि अगरबानि मुक्ति सान्थिखौ आबैथुनो हरनांगोन बेजोंनो खोनासं दिनैहाय रेबें रेबें जोबनो गैयै फोथारै आथारै थांनानै खोनासं दिनै सात फोथार बिस फोथार थांनानै जासान लोंसान जाबोनाय खालाय दैफोनखौ बेजोंनो दिनै निस्थार गोथार खालामनानै होनांगोन न'खराव जोबनो गैयै हाब्ला हुब्ला जालांनाय संद्राय खावद्राय जालांनाय खालाय दैफोनफोरखौ बेजोंनो बोस्रांजोबनांगोन बेखौनो सिगांग्रो गय जरासे फाथै जरासे माइरं प्रसाद मुथा रावै लेखानि दाउदैजों अहेला गथिया सुरजित गथि बिनिनो आं दिनै गृहलक्ष्मी आजोलि आजोलाखौ नयखुनि नयबा गय फाथै जरा माइरं प्रसाद मुथा रावै लेखानि दाउदैजों नेवसिगोनो नागिरदों मानो होनना बुंलायबो दिनै नेवसिनायजों लोगोसे 12 दान 12 मासनि गेजेराव रायजो जाबोनायाव 12 बिगिनि 13 माथ्रि नांनायखौ बेजोंनो बोस्रांनानै हो 7 दिन 7 बारनि गेजेराव रायजो जाबोनायाव 7 खेत्र 7 मैया 7 ग्रह 7 सान्थि नांनायखौ बेजोंनो बोस्रांनानै हो बार गाज्रि अर गाज्रि नांनाय ग्रह माया ग्रह सान्थि नांनाय खेत्र माया खेत्र नांनाय खेत्र ग्रह नांनाय सोरनिबा सावसोफोर सोरनिबा मेगन नोजोर सोरनिबा खुगा नांनायखौ दायन' जाबि गिलिबान नांनायखौ बेजोंनो बोस्रांनानै हो
समाव खर' गिदिंनाय बिखा ख्लाब ख्लाब मोननाय दाग्रोम दिग्रोम मोननाय गोजांस्रिउ गोलोमस्रिउ जालांनाय लोमजालु साजालु जालांनाय सानाय सुनाय मिजौनाय आलौनाय जालांनायफोरखौ बे गय जरा फाथै जरा माइरं प्रसाद मुथा रावै देखै दावदै नेवसिनायजों लोगोसे बासिनानै हो लोगोसे खोनासं दिनैहाय सिमां मोगथां बागद' बागसि जालांनाय जोबनो सनि मे सनि ग्रह सनि खेत्र नांनाय खाल खेत्र खाल ग्रह नांनायखौबो बे गय जरा फाथै जरा माइरं प्रसाद मुथा रावै देखै दावदै नेवसिनायजों लोगोसे बासिनानै होदो बेखायनो आइमा खैना सान्थि गंगा देबि गंगा सान्थि खुंग्रि बिमा अहेला गचे गय जरा फाथै जरा माइरं प्रसाद मुथा रावै देखै दावदैजों सुरजिर गचे आरो बिनि गृहलके आजुलि आजुलानि खर' चिखिनियाव नयगुनि नयबा नेवसिहोदों सात खेत्र सात ग्रह सात सान्थि नांनायखौ बेजोंनो बासिनानै होदो लोमजालु साजालु गोजांस्रिउ गोलोमस्रिउ सानाय सुनाय मिजौनाय आलौनाय सिमां मोगथां बागद' बागसि जालांनाय ग्रह मायाफोर ग्रह सान्थिफोर नांनायखौ बेजोंनो बासिनानै होदो दहा नयबार 산대 kau punya siapa? Ibu kalam diri. Ibu kerja ni hai. Bekanga bai la macam kan Hei boy lah, memang kan dia. bai drainau kali नैबे जेथु जाला लोंला खौ फोथारनाय आरो जोंनि न'खराव जे अबावबा जाला लोंला जाहैनाय मोनजाया होनोना मोनजायो खिन्थु नैबे फुजाखौ मावनानै लानांगौ आरो जाखांनानै बे ओंखाम गोरलै बैसागनि फुजा बावहाय खिथानानै फोथारनानै लानो रोंनांगौ बयनावबो मोनजायो मोनजाया नङा दा नै फोथारनो नागिरबाय जोंखौ फोथारग्रोबाय आरो नै सासे फैनानै दंफायो ओंखाम गोरलै जाग्राया बेवाय दानानै बाथौ होगासिनो नै ओंखाम जाबाय खावसे जानायखौ होनाय जायाखिसै जाबाय साननिफ्रायनो साफा सानै दा नैबे ज' जानायखौ होथारबाय आरो नै जायखिया खिथाग्रोसै आं गोथाव नै सबायाबो गोथाव जाथारदोंनो थाजों नाजों आं जायासै नाखौ नै माबा नै बे आब'निखौ नायनोसै गोथाव जादों गासिबो गोथाव जाजोबदों मैथा एम्फौ ओमफ्राय बिजौ जालि सानैखौ मिथिखायो बै बिजादय नैबेनि फिसाजो नैबेबो बिजादय नै बेवाइया मिलिटारि बेवाइ जानोसै दा रेडिअ बायदि मा आवाज फैयो ओंखायनोबो जाया माबो जाया बे नोंहाबो एकना तो होनलायथारबाय रिंखना बोरैबा माबोरै होनामलाय गोबोरसिनि जों जाबाय थानोसै दोनथ'बाय लोगोफोर